हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुलास बडर सरगियारि YouTube चेनेलाव बरायबाय आं नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन माने जिउ पार्ट 2 नि शुट जागासिनो दं बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिगोन जिउ पार्ट 2 शर्ट मुभिखौ नोंथांमोना आगर प्रडाक्शनाव नुनो मोनगोन साननैसो उनाव रिलिज होगोन नोंथांमोना नायनो दाबाव आगर प्रडाक्शननि जिउ शर्ट मुभिनि पार्ट 2 आ शुटिं सोलिगासिनो दङ नै जाबाय हिरोइन नै जाबाय हिरो आच्छा नोंथांनि मुङा मामोनलाय आंनि मुङा जन्मा बर' नोंथाङा जिउ पार्ट मुभि शर्ट मुभि बानायनायाव नैथि खोन्दोआव बाहागो लादों नङा होमबा बे नैथि खोन्दोआव माने बाहागो लानायाव नोंथाङा माबायदि मोनखो माने माबोरै फिल खालामदो बे भिडिअखौ बानायनानै जोबोर मोजां मोनदों इयुनाव नोंथाङा माबाफोर आरो थांखिफोर दंबोयो नामा आं बिदिनो आरो इयुनाव साबसिन हामसिन बानायनो नाजागोन न होमबा नोंथांनियाव गोबां नाजानाय दं नोंथाङा मोजाङै नाजा एबारनि नैबे पार्ट 2 जिउ पार्ट 2 माने मुभिया माने मोजां नोंथाङा एकदम इयाव माने साक्सेस जादों होनना सानो नामा एकदम मोजां रलफोरा माने थिग जादों होनना सानो नामा बेलेग माने फुल मुभिफोरावबो इयुनाव माने बाहागो लानो गोसो दं आरोना बिनिख्रुइ साबसिन माने खालामनायनि उनाव दङ नै जाबाय माने जिउ शर्ट मुभि पार्ट 2 नि केमेरामेन बिथाङानो नोंथांनि मुङा मामोनलाय हेलौ केमेरामेन नोंथाङा बे माने जिउ पार्ट 2 शर्ट मुभियाव माने नोंनि शुट खालामनायाव नों माबायदि माने इन्टारेस्टिं माबोरै शुट खालामगासिनो दं माने शुटआथ' आंनि साननायाव आं मोजांखौनो जागोन सानदों नायलांथोंसै रायजोफोराबो नोंथाङाथ' केमेरामेन हिसाबै शुट खालामदों नङा होमबा बे माने मुभियाव नोंथांनिबो माबाफोर रलफोर दं नामा दंनाया दङ फार्स्ट पार्टआव माने कचिं ओंखारनाय दंमोन आरो ओमफ्राय सेकेन्ड पार्टआव गैया सेकेन्ड पार्टआव दा गैथ'वा दा नोंथाङा माने बे मुभिनि सोमोन्दै माने अडियेन्सफोरनो माबाफोर मेसेज होनो सानो नामा माने नोंथांनि प्रडाक्शननिफ्राय रायजो राजाफोरखौ माबाफोर मेसेज होनो सानो नामा मेसेजखौ बेखौनो होनो सानोदि आं गासै जोंनि बे साबस्क्राइबारफोरखौ जाहाथे जोंनि भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थागोन होननानै आरो बिदिनो लाइकफोर शेयारफोर खालामना होगोन होननानै सानो नंगौ नामा